लाखिनि खनजाखायो फिथा लावदुम जानो नागिरदों जों माने फुङावहाय जेबो ओंखाम जाबाखै जासिगोन ओंखाम लानानै मिस्रा हेल' एभ्रिवान खुलुमबाय एन्ड वेलकाम बेक टु माय चेनेल लवगwfwr गिबियावनो नैबे आंनि दिनैनि गोदान भिडिअ'फोरखौ बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजां दङ ओमफ्राय बिदिनो ब्लग लाबोयो बिराद गोबावसिममोन आङो ओमफ्राय दुर्गा फुजायाव थांनो ओंखारदों नै ओमफ्राय बेखौनो नोंथांमोनजोंबो शेयार खालामनो नागिरदों दा नोंथांमोना भिडिअ'खौ नायनो इन्टारेस्ट दंब्ला नायलांदो आरो ओमफ्राय गिबियावनो गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हेपि दुर्गा फुजा अब्लाथ' हाय होनो दे हाय जानो हादों हाय होनहरफिनदो दे हाय जों फुजायाव थांसै होनदो जों फुजायाव थांसै सोर थांगोन दे खोथालाय दे खोथाथ' आबै थांगोन आदै थांगोन आबै आदै आं मादै आदै थांनो ओंखारबाय नै जों न'निफ्राय होननानै ओमफ्राय नै बाव आइ दङ दे थांबाय थानोसै ओमफ्राय मन्दिरामोन दङ र' मन्दिरामोनखौबो खोथागोन आं थांग्रानि सफैबाय बिदिनो थांसै जोङो दे मन्दिराबो ओंखारबाय आरो आनैमोन दङ आदैया बहा थांगोन नोङो बहा थांगोन फैजोब्बाय जों थांसै दा बिराद डेन्जार लामा जोंनि लामाया र' दा देखायगोन आं नोंथांमोननो हांबाय ओंखारबाय जोङो सानै ओंखारबाय ओमफ्राय माखासे थांबाय ओंखारनांबाय गारिया ओंखारनांलायबायसो नै जरानि लामा ना बांसिन थाबायनांसिगोन जों लामाया बिराद गाज्रिथारना खैथायाव सहैयोथाय मा बेसेबां जाखो 10:30 बेनो जाहैबाय सेकेन्ड दखला लामायानो ओरैबायदि गाज्रिबा आङो माखासेखौ खेबबावाखै ओरैबायदि फट' लाबोनायनि नामानो गैया आरो ओंखारबाय थानांगौ एबार बैनिफ्रायसो फिस मोनसिगोन ओमफ्राय डाइरेक्ट सिउ माने जों गामियावल' बिराद गाज्रि जानानै दं लामाया दा नै बेनिफ्राय फाक्का लामा मोनबाय बेबो गाज्रि जाजोबबाय बारा मोजां नंला एबार थांबाय थानोसै जोङो देखायबाय थाला बेनिफ्राय लामा मोजां मोनबाय आरो डाइरेक्ट फुजायावहाय लोगो मोनहैसिगोन नोंथांमोनखौ बे बैनागुरि गामि फाइनालि लोगोफोर नै जों सफैबाय दुर्गा फुजा जानाय जायगायावहाय नै बेनिफ्राय दखान होदोंदां खालिसो मा दखान जादों बेबो बायबा बारा गिदिर जाया आरो फिसासो जायो देरसो जागोन दखान होनो नागिरदों गैया दे ओंखारथ'बाय दख'ना गाननो
हमनो बाबाय ओरै खेबथोमोन ओरै बोलांदों जिराय हाबबायना दसे गसं हाया आं नागोना जौस्लं लादों लोगोफ्रा दायो फुजा होखांबाय आरो जोङो ओमफ्राय दासो लुखांदों ओमफ्राय ओरैहाय दंबावो आइ महामायानो जों फुजा हैनो नागिरदों दा जोंना दान बान्दार ओमफ्राय नैबेहाय आइ महामायानि मन्दिर बियो ओमफ्राय शिबलिंग दङ बोखाबाबो जाया एखमबा एखमबा नाफासिम बिराद फैयो बेखौनो होदो नोंबो दंनावनो होनायानो माखौ माबे होखांबाय आंनियालाय होखांबाय होखांबाय दाना बेयावहाय दानिया शिबलिंगआव आं हाबखानोसै शिबलिंगआवबो
Puja. Bisa dongfayo bakal. Pantasan nang lana. Nang lai hojayo ko jujur dong. Isi dong bala. 나는 시 dong ba bon. Kau pun kau izin tahu aja mana. 세르. Ah. 그렇게 그래 달라 진도 우야 정도 체내. 네. 미안해 시간이 없어. 아트. 이제는 요 산동아. 응. 산동아. 안그래 갔다 가는 게 없지. Thôi vậy. Em làm cái này gì mà này. 아 거의 Eo ho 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 ho. Alicia. Lana na misra. Ada. Thank you day. Thank you. Kau biasa mana mak makan dulu. Video selaran aku. Raja kemana dah stok kana halal dah. माने जोंनियावहाय फ्राव माने गिदिर जाया ओरैनो फिसा जायो आरो गौ नाथाय 20 थाखा मोननो 10 थाखा लांसै दे होमबालाय आंबो फासिदो मोनसे 10 थाखा ना दे 10 টাকা তো মিল পায় বলে आं नैबे लुखुन साइसनो लुखुन लानांगौ बेखौ मैला सिनायनाय नङा ओमफ्राय नैबेबो मोजां नै लाबाय मोनजुरिया लाकिनि लाखिनि konjabai. खनजाखायो नोंहा मा लाखो लाबाय बेना फिथा जों गामिनि गथ'फ्रा गोबां खेबगासिनो आं नोंखौ बिदिबा नुवा जायो नामा नै आलिसा फिथा जानोसै नै जों गुदुं गुदुं माबाना सिबिं सिङाव औ 사리면 사와. फिथा लावदुम जानो नागिरदों जों माने जासुला बोराय फुङावहाय औ जेबो ओंखाम जाबाखै जासिला नङा ओंखाम जाबाखै दासो नै बेखौ सोनो नागिरदों बेयाव जायै जायै फिथाबो जानो थोला मा होनदों जानांगौहाय इखो. खैखि माजों फैयाखै खि खैखि मथर होथिबायहाय मथर होथिबाय खैखिनि माबायाथ' रबाराथ' आं सुनायनाय नंगौ नंगौदां नंगौ खैखि सोरनिफ्राय मोना बेबा सोरनिफ्राय मोना आन आबै सोरांनि सोरनिथो सोरनिथो 배고프지? सोरनि रबारा सानै सावख्लिनि दानबाय 해봐.
बिराद मोजां मोजां औ दोनदो न' जानोसै आंबो आं लोङो नोंहाय होदो साहानोहाय नानि आयौ दाबो फैया बेकग्राउन्डआ स्क्रिन सोर सोर दङ जाखांबाय ओमफ्राय खिन्थु बेरायनोफ्राव माने गुवार जायगा गैखाया खेला देला गैया ओमफ्राय फिथाल' जाबाय थांनोसै दायो माबाया फैबायनो थथ'आ आमाया दा थांफिननोसै जोङो थांनोसै जोङो नायनो नारें जागासिनो गथ'फ्रा मैयाबो सब जानानै थांदों बिसोरनो लोगोफोर सफैबाय जों दायो नै गामियावहाय न'आव हाबहैनोसै ओमफ्राय थथ'आथ' जोङो लामाया बिराद गाज्रि ओंखायनो फैनायखौहाय आं लायासै ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायना माबायदि मोनखो अननानै कमेन्ट खालामदो आरो जोबनायाव आं बेखौनो बुंगोन बयनिसिमबो हेपि दुर्गा फुजा खुलुमबाय बाय बाय